गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोनखौ भिडिअखौ जागायजेननायनि सिगांनो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोनो सानदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि। आंनि मोनसे भिडिअआ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय, अन्नानै आंखौ निमाहा होदो। दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ बुजिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो बेनि सोमोन्दै डिटेल्सै फोरमायनानै होगोन। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोननो आं सिगाङावनो बे गुसुं भिडिअ क्लिपखौ होग्रोनायनि जाहोनानो जादों, दा बे भिडिअनि गुबै स्टार्टिंखौ आं नोंथांमोननो थुलमुलै गुसुङैनो खोन्थानानै होनि। नोंथांमोनाथ' मिथिखागौ, थांनाय बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामावहाय मोनसे आयेनखौ फोसावनानै होदोंमोन। बे आयेनानो जादों पलिगेमि एबा बां हाबा खान्थि आयेन। दा बेखौ गोरलै बाथ्राजों बुङोब्ला आसामाव सासेनिफ्राय बांसिन हाबा खालामनो हायै आयेन। बे आयेनखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा सिगाङाव फोसावनानै होदोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा पलिगेमि आयेनखौ फोसावना होनाया बेयो 6 सिडिउल ओनसोलाव गोहोम गोग्लैनाय नङा होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बे बाथ्राखौबो फोरमायनानै होदोंमोन। सिगाङावनो आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायनानै होनि, आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा पलिगेमि आयेनखौ आसामाव मुस्लिमफोरनि पपुलेसनखौ खमायनो थाखाय बे आयेनखौ फोसावनानै होनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। बे पलिगेमि आयेना बिटिसि आव बाहायजानाय नङा, बेनिखायनो बिटिसि आव सासेनिफ्राय बांसिन हाबा खालामनो हागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौनो फोरमायनानै होदोंमोन। दा बेखौ लानानैनो जोंनि बर' आइजोफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां सोंखारिनायखौ नुनो मोनदों। दा बेवहायनो माखासे आइजोफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां गाज्रि रावजों सोंखारिनायखौबो नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आं दहाय नोंथांमोननो स्टार्टिंआव मोनसे भिडिअ क्लिप होनानै होदोंमोन ना, बे आइजोआबो हाग्रामा महिलारि बिथांखौ माखासे गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। दा बेखौनो लानानै बे आइजोखौ गोबां मानसिफोरानो ससियेल मिडियायावहाय सोंखारिफिननायखौ नुनो मोनदों आरो ससियेल मिडियायावहाय गोबां भाइरेलबो जादों। दा बै आइजोआ गावनि बेबायदि भिडिअ बानायनायखौ बेबायदि भाइरेल जागोन होननानैबो सानाखैमोन जानांगौ। दा गोबां आइजोफोरखौनो हाग्रामा महिलारिखौ बखिनायखौ नुनानै बै सासे आइजोआबो हाग्रामा महिलारि बिथांखौ माखासे गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। बेखौनो लानानै दायो थांनाय सानखालि बे आइजोनि सायाव FIR होनायबो जादोंमोन। FIR खौ होदोंमोन बेहेरगाव ब्लक कमिटि BSU आरो बेहेरगाव ब्लक कमिटि इउथ BPF नि माखासे दैदेनगिरिफोरा बे आइजोनि सायाव डिमाकुसि पुलिस थानायाव FIR होनायबो जादोंमोन। दा आं बे आइजोनि सायाव बे बाथ्राखौनो बुंनो सानदों, सासे जोंनि हारिनिनो दैदेनगिरिखौ माखासे गनायजाथावै रावजों सोंखारिनाया बे मोनसे जोबोद गाज्रि जादों। आं बेखौनो बे आइजोनि सायाव बुंनो सानदों। मानोना जोंनि हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरियानो सासे सुबुं सम्पद। जों बिसोरखौ गाज्रि रावजों सोंखारिनाया इयुन गथ'फोरनि सायावहाय गाज्रि गोहोम गोग्लैयो। दा बेखौनो लानानै ससियेल मिडियानि गेजेराव गावजों गाव गोबां सोंखारिलायनायखौबो नुनो मोनदों। दा बे भिडिअ भाइरेल जानायखौ लानानै बे आइजोआ फेसबुकआव गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिदों। आं नोंथांमोननो बे भिडिअखौ होनानै होनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि। आंनि मोनसे भिडिअआ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय, आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्लांनाय जाबाय। अन्नानै आंखौ निमाहा होदो। आं मा साननानै बेफोरबायदि रायफ्लांखो आं गावखौनो गाव सानस'नो हायाखै। अन्नानै आंखौ निमाहा होदो। गासिबो बिमा माहारिफोरा गाज्रि भिडिअ बानायनाय नुनायखाय, आङो फेसबुकफोरावहाय बानायनाय नुनायखाय आंबो बानायफ्लांबाय। आंखौ अन्नानै निमाहा होदो। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों, बे आइजोआ गावनि गोरोन्थिखौ सिमान लाबाय आरो हाग्रामा महिलारिनिसिम निमाहाबो बिबाय। जों बेखौ गावजों गाव बर' हिसाबै बुजिलायनानै निमाहा होयोबा मोजां जागोन होननानै आं सानो। आरो आं बेखौबो सानदों, गावजों गाव बर' हिसाबै FIR होलायालासिनो निमाहा बिनायखौ निमाहा होलायोब्ला मोजां जागौमोन होननानै आं बेखौबो सानदों। आरो जोबथारनायाव बै आइजोनिसिम आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों, ससियेल मिडियायाव जानला मोनला गुबुना जिखुनु जाया भिडिअ बानायोब्लानो फेसबुक कन्टेन्टनि थाखाय सोरबा सासे दैदेनगिरिखौ गाज्रि रावै सोंखारिनाया बे गाज्रि जादों। आरो जुदि गोरोन्थियै बुंफ्लांबायबा जों बेखौ निमाहा होनो हागोन। नाथाय गोरोन्थिखौ मिथिखानानै बार गोरोन्थि मावबाय थायोब्ला बेयो निमाहा होजाथाव नङा। बेनिखायनो इयुननि समावहाय सोरबा सासे दैदेनगिरिखौ गाज्रि रावै सोंखारिनायनि सायावहाय गोबां बार साननानै भिडिअखौ बानायो। बेखौनो आं बै आइजोनिसिम खावलायनाय थाबाय। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।